खुलुमबाय गासैखौबो आं दिनै जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा लानानैसो बे भिडिअखौ बानायदों। मानोना मैया आं जोंनि खाथियावनो थानाय नखरसे मानसिनि मोनसे बाथ्रा मिथिनायनि उनाव मैया हरनिफ्रायनो बे बाथ्राखौ सानगासिनो दंमोन आरो बे बाथ्रायानो जाबाय मा जोंदि खैना नायनो थाङो बा सोरबा हिन्जाव नायनो थाङो जायखियानो जायाथों, नाथाय बै हिन्जावनि नखराव थांनानै जायै लोङै जि जोम लानानै जायखिजाया गामसा फालियानो जाथों माबाफोर हरोना, बेफोरावबोथ' खरसा दं। बेफोरखौ लानानै पुरा मिनि रायलायनानै बिनि उनाव न'आव फैफिननानै मानसिफोरादि होनो जे गथ'खा जोंहा पसन्द जायासै, नोंसा माने बेलेग बेबस्था खालामदो, जोंहा हानाय नङा दे। बेसां माने गेदेर बाथ्रा बे मोनसेया होननो थाखाय खिन्थु बेनो 1 मिनिटबो नाङाखै जाय मानसिया बेफोरबायदि फन हरनानै बुङो। नाथाय नोंथांमोना भाबिना नाय, नोंथांमोननि नखरावबो बेफोरबायदि फिसाजो बा सोरनिबा बिनानाव, सोरनिबा बिब', जायखिजाया जाय नखराव फिसाजो दं आरो प्राय नखरावनो थायोआनो, नखरसे नखरनै खोब बेसे 10% नखरावसो गैया हमना ला फिसाजो। नाथाय प्राय नखराव फिसाजो सासे थाथारो आरो बे फिसाजोखौबो सोरबा सानसेखालि माने बेफोरबायदि खालामगोन उनाव भबिष्यतआव। मानोना जोङो बे सिस्टेमखौ सोलायनो हाया नामा? बिदि खैना नायनो थांनाय, हिन्जाव नायनो थांनाय, जोम थांनानै गासैबो नखर गंसेयाव सोरबा आलासि फैबा जोंनि गामिफोराव बयबो मिथिखायो जे आमखालोङा आलासि फैदो आरो मानो फैदो मा खोन्था बयबो मिथिखागो जे फिसाजोआ देरबोबाय, फिसाजोखौ नायनो फैदो खोमा, आरो उनाव बै खबराबो माने फोस्रावजोबो माबोरै जे फिसाजोखौ नायनो फैदोंमोन, पसन्द जायासै। बै बिदा बा बै फंबाया गामियाव माबोरै ओंखारगोन? बै बिफाया मानसिनि सिगाङाव मा बुंगोन? सोरबा सोंगोन जे मा जाखो दाखालि माथ' नायनो फैदोंमोन फिसाजोखौ। बै बिफाया मा एन्सार होगोन खनसे भाबिना नायसं नोंथांमोनाबो। बिदा बिफं बा बिफानिखौथ' बादैनो हो, बैदि हिनजावसा गथ'आ जायखौ नायनो फैनानै मानसिया रिजेक्ट खालामनानै गालाङो, बै हिनजावसा गथ'आ बिनि गोसोआव मा सानगोन? जोंफोरबायदिबा हौवा मानसिफोरबाथ' माने ओंखारनायानो नङामोन न'निफ्राय। थेवबो हिनजावसा गथ' बाध्य उपाय गैया, मोनसे रुल्स बिदिनो गोदोनिफ्रायनो सोलिगासिनो दङ। नाथाय गोदोनिफ्रायनो जाबायदि सोलिगासिनो दङ बेखौनो जोङो माने थैजासिम आरो फैगौ माबायालागै बेफोरखौनो जों मावलांबाय थानांगोन नामा? बेफोरखौ मा सोलायनो हाया जोङो? नोंगो जोंनि बर' हारियावल' नङा, सब जाथियावनो दं। नाथाय सोरबाथ' मोनसे जाथिया बेखौ सोलायबासो उनाव लासै लासै सब माबाया सोलायलांजोबगोन। मा बेयो आंनि नोंनि गासैनिबो बाथ्रा, बियो गासैनिबो मोनसे अपमान। हिन्जाव नायनाय सिस्टेमखौ आंनि फालनिफ्रायबो आजिखालि मबाइलनि जुग आरो खाथि खालानि मानसिफोरनि थ्रुयै सिगांनो मिथिखानानै जेब्ला नोंथाङा माने 100% सियर ना नोंहा बे हिन्जावखौनो हाबा लागोन होननानै, अब्ला बै नखराव थांनानै माने हिन्जाव लोङाजों रायज्लायहैनाया मोनसे माने मोजां खोन्था। नाथाय सोरनिबा खुगायाव खोनानानै जे फिसाजो खासे दं मोजाङानो हेनथेन, बेनि उनाव गासैसानि न'आव माने थांनानै सबबो लोङै जायै फैनानै उनावदि बै फन हरनानै बुंहरनो लागा मा खोथा दं बुंनो? आंहा जुदि बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिग्रोबाय। नाथाय आंनि गोसोआ बिदि बुङो र'। मानो मालायनि फिसाजो खासेखौ, मालायनि नखर गंसेखौ दुखु होनायनि मा माने अधिकार दं? नायनो थांगोन, थांनानै फन हरना बुंहरगोन माने 1 सेकेन्डआवनो जे जायासै, जानाय नङा।
बे बुंहरनाया फटकनो बुंहरबाय बियो खुगाजों, नाथाय जाय खोनासंदो बियो माने बेसेबां दिनालागै जे बिनि बिखाया खामग्लिबाय थागोन बै बाथ्राखौ, बेसेबां दिन बिनि माने मानसिनि सिगाङाव ओंखारनो हायै जाना थागोन बेखौ जेब्लाबो साना। बेनि थाखायसो आं बे भिडिअखौ बानायदों, नोंथांमोन जे माने शेयार खालामलायबाय। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो लाइक शेयार कमेन्ट खालाम, आरो बाथ्राया नंमारगोन ना नंमारा नोंथांमोनाबो खनसे साननानै नाय। आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों।